दिनैहाय जोंहा फैगौ जेनाखि 2025आवहाय काउन्सिल इलेक्सन जानो गोनांनि थाखाय जोङो बिजेपि दोलोनि जानानै मोनसे बराय मेल लादों। दा दिनैहाय जाय बिथांमोना नुजाफैनो हादों जा जोंनिनो मानगोनां महिला बिसोरो दिनैनिफ्राय जोंनि बिजेपि दोलोआवहाय साफा साफा बिजेपिनि कर्मि जाबाय। आसा नोंथाङा बारग' सासे एमसिएलए हिसाबैहाय दा नोंथाङा बिजेपि दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि जाना दं। माबायदि थासारिया दा बिजेपिनिया? दतमा समष्टि हिसाबै जोंहा गोबां बुंनांगौ बाथ्रा दं। दा बेवहाय जा जोंनि दतमा समष्टिया मोनसे प्रेस्टिजियास समष्टि हिसाबै दा दिनैहाय जोङो 2005निफ्रायनो जोङो दिनै फैयै फैयै 2025आवहाय सौफैबाय। दा बे बेलायावहाय जोङो दतमा समष्टिनि बा आङो सिगाङावहाय 2010आवहाय आङो एमसिएलए जानानै थांदोंमोन रायजोफोरनि अननायावहाय। दा बिथांमोनहा आंखौहाय मोजां मोननानै भट होनायावहाय आङो 2010आवहाय एमसिएलए महरैहाय गसंनो जायगा मोनदोंमोन। दा आंहा नैबेखौल' बुंनांगौ दं। दा दिनैहाय जोंनि दतमा समष्टिया मोनसे प्रेस्टिजियास समष्टि हिसाबै जोङो 2000निफ्राय फैयै फैयै दा जोंहा जोंनि दतमा समष्टियावहाय जोङो मोनसे माने मोजां बिबानाव मोननाय जायाखै। मानो होनोबा जोंहा जोंनि मानगोनां दकेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथाङा 2005आव जेनाखि इन्टारिमावहाय बिथांनो एम महरै होदोंमोन, खिन्थु जेब्लानाखि सिस्टेमावहाय इलेक्सन गेलेफैयो बेवहाय बिथांनो एमसिएलए महरैसो होबाय, बिथांनो एम होआखै। दा दिनैहाय प्रेस्टिजियास समष्टि हिसाबै जोंहा जोंनि गोबां लिडारफ्रा गोबां माने बक्तब्य लाखियो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बिथांमोनहा गोबां बिबुंथि लाखिलाङो। दा दिनैहाय प्रेस्टिजियास समष्टि हिसाबै बा जोङो स्टार्टिं अबस्थानिफ्राय जोङो फैनाय हिसाबै जों दिनैनिल' लिडार नङा, जों स्टार्टिं अबस्थानिफ्रायनो जोङो गोबां खामानि मावबोदों। दा बे बेलायावहाय प्रेस्टिजियास समष्टि हिसाबैहाय जोंनावहाय दिनैसिम जोंनि दतमा समष्टियावहाय जोङो एम मोनबोफेरनाय जायाखै, खालि एमसिएलए महरैल' मोनदों। खिन्थु दिनैहाय एमसिएलए महरैहाय होबाय थानायाव बे अननाय जादों। दा बे बेलायावहाय जा जोंनि दतमा समष्टिखौहाय जोङो जौगाखां होनो हायाखै। दिनै 2005निफ्रायनो जोङो गोबां गामियावहाय हाबो बा केम्पिं खालायबोदोंमोन। दा दिनैहाय एखे अबस्थायावनो दङ। दा दिनैहाय जोङो जोंनि दतमा समष्टियावहाय मोनसेबो जोङो राजुहुवा अनुस्थान नुनाय जायाखै। दा दिनैहाय जोङो सोरबा लिडारखौहाय बुंनो थाङाखै बा जोङो जेबो बुङा, खिन्थु दिनैहाय समष्टिया प्रेस्टिजियास समष्टि हिसाबैहाय दा जोंनि दतमा समष्टिखौहाय फार्स्ट प्रेफारेन्स लानांगौमोन जोंहा एम हिसाबैहाय मोननांगौआवहाय। दा दिनै जोङो 2025सिमावहाय जोङो दा सिन्था खालायदों जोंनो सासे राफोद बिजाथि नांगौ होननानै। दा आङो सोरखौबा जोङो बुंनो थाङाखै। जोंहा 2025आवहाय जोंहा सेन्ट्रेल लेभेलावबो बिजेपि बा आसामावबो बिजेपि। दा दिनैहाय बिजेपियानो सरकार दाखागोनब्ला दा दिनैहाय जोङो बिजेपियावनो साफा साफा बिजेपिनि कर्मि जाबाय। आरो जोंहा फैगौ 2025आवहाय जानो गोनां जेनोखि काउन्सिल इलेक्सनावहाय जोंहा बिजेपिनिफ्राय बिजाथि महरै गसंगोन मनरन्जन ब्रह्म बिथाङा जेरैखि जाया देरहानायनि लामायाव दं। दा बिथांखौ देरहाहोनोनो जोङो रायजो राजाफोरनावहाय जोङो हाबगासिनो दं, बुंगासिनो दं। दा दिनैहाय जों समष्टि हिसाबै जोंहा गोबां बुंनांगौ दङ आरो बुंबावगोन जोङो। दा बे बेलायावहाय दिनैहाय जोङो राफोद बिजाथि मोननायावहाय जोंहा जोंनि सानसुमै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोनहा दिनैहाय बिजेपि दोलोआवनो माने जयनिं लागासिनो दं। दा दिनैहाय जोङो खमावबाबो जोङो 18,000सो जोङो मेम्बारशिप ड्राइभ खालायबाय। दा दिनैहाय फैगौ 2025आवहाय जोंहा जोंनि मनरन्जन ब्रह्म बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय केन्डिडेट जानानै गेलेनायाव बिथांनि देरहासार जानाया रोखा। आङो बेखौनो खुलुमनानै